लोगोफोर दिनै नोंथांमोनजों मोनसे बाथ्रा शेयार खालामलायनो नागिरदों आङो आरो नोंथांमोननिफ्रायबो आं मिथिनो लुगैगोन नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय साफ्रोमबो जाय आंनि भिडिअखौ नायो नोंथांमोना नायखांनायनि उनाव जाहाथे एक सेकेन्डनि कमेन्ट नोंथांमोना होलांनो बावा बे जाबाय नोंथाङा सापर्ट खालामो ना अपोज खालामो बे इस्युखौ जाय इस्युखौ आं दा बुंनो नागिरदों बे जाबाय सेपारेट स्टेट बड'लेण्डनि गोदान सोमावसारनाय मोनसे गोदान आफादनि दैदेननायाव बे जाबाय बनसु स' बनसुनि सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय गोदान आन्दलन जागायजेननायखौ नोंथाङा हेफाजाब होगोन ना होआ नोंथाङा सापर्ट खालामो ना नोंथाङा अपोज खालामो बेनि सोमोन्दै मोननैसो लाइनसे बाथ्रा नोंथाङा नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआव लिरनानै गालां आरो आं आंनि अपिनियनखौबो नैबे भिडिअ होनो नागिरदों सुंद' समनि गेजेराव फोजोबनो नाजागोन स' बड'लेण्ड आन्दलननि हान्थिनायनि लामायाव बर'फ्रा गोबां फिसा फिसा एकर्ड मोनबोदों आरो बै एकर्डफोरखौ बर'फ्रा साखिनानै नायदों आरो गोथाव मोनि बायदि जेब्ला मोनदांदों अब्लानो गोदान आन्दलन जागायजेनदों मोनफ्रोमबो एकर्डनि उनाव आन्दलन गोदान आन्दलन जाबोदों आरो थिग बेबायदिनो जोङो दिनै नुनो मोनबाय बिटिआर एकर्ड 2-2.5 बोसोरनि सिगाङाव जादों 2 बोसोरनि सिगाङाव बिटिआर एकर्ड जों मोनलायबाय गोदान आरो नै गोदान माने सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय आन्दलन जागायजेनलायबाय स' बेयाव खोब इन्टारेस्टिं आंबो आरो बयबो बर'फ्रानो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि आन्दलनखौ सापर्ट होनांगौ आरो होबोदों आरो होबायबो थागोन बड'लेण्ड होननाय सोदोबा बर'फोरनि बिखा बिख्लोआव हाबनानै दङ जाय बड'लेण्ड होननाय सोदोबखौ रावबो बर'फ्रा बावगारनो हाया ओंखायनो बड'लेण्ड आन्दलनखौ जुदि सोरबा खालाममारोब्ला सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय नारानाथा सोरबा नांनो होननानै जुदि ओंखारमारोब्ला डेडिकेटेड गोसो लानानै जुदि सेक्रिफाइस खालामनो होननानै जुदि सोरबा दैदेननो नागिरदोंब्ला बेबायदि सेपारेट स्टेट बड'लेण्डनि आन्दलनखौ जों बर'फ्रा बयबो हेफाजाब होनांगोन आरो होबोदों आरो होबायबो थानांगोन आरो आंबो होगोन खिन्थु जोङो बेयाव बिराद साननो गोनां बाथ्रा मोनसे दङ बे जाबाय मा जाय समाव एबसु एनडिएफबि आरो मोननैसो गुबुन हारिमायारि आफादफोरा जेब्ला नारा नाथा बड'लेण्ड स्टेटनि थाखाय सोमावसारबोदोंमोन बै समाव बिपिएफ हानजाया बड'लेण्ड सेपारेट स्टेट मालाबाबो जाया सोमावसारनानै जेबो लाब गैया बा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि सिमां नुना जेबो लाब गैया बड'लेण्ड सेपारेट स्टेट माब्लाबाबो जाया बेबायदि होननाय राजखान्थि हानजाया बैबायदि हानजायानो दिनै नाथाय सेपारेट स्टेटनि थाखाय सोमावसारनो नागिरदों आरो बे गोदान नैबे जुदि गोदान बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय आन्दलन खालामनो नागिरदों बनसु बे बनसुनि मेम्बारफोरखौ जों नुनो मोनो आगोलनि बिएसइउनि मेम्बारफ्रानो बनसुआव दङ गोबांखौनो जों नुनो मोनदों बिएसइआव जायफ्रा मेम्बार्समोन जायफ्रा लिडार्समोन बिएसइउनि बे बिएसइउनि लिडार्सफ्रानो बनसुआव दङ बेनिफ्राय बै बिएसइउआ खिन्थु बिपिएफआ दानायमोन बिपिएफआ 2 बोसोर सिगां बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ सापर्ट खालामाखैमोन आरो अपोज खालामबोबाय थादोंमोन आरो बेबायदि मोनसे पलिटिकेल हानजाया दानानै होनाय बिएसइउनि मेम्बार्सफ्रानो दिनै बनसुनि मेम्बार्स माने बेयाव एसे गोनो गोथो जायो बै जि सेपारेट स्टेट बड'लेण्डनि गोदान सोमावसारनाय बै सेपारेट स्टेटनि थाखाय गोदानै सोमावसारनाया फैबाय थानाय बिटिसि एसेम्ब्लि इलेक्सनफोरनि थाखाय केम्पेनिंनि मोनसे प्रसेस नङाथ' आरो जुदि बियो बै एसेम्ब्लि इलेक्सनफोरनि बिटिसि इलेक्सनफोरनि जुदि केम्पेनिंनि प्रसेसबा बेखौ खिन्थु जोङो सापर्ट खालामोबा जोंहा खिन्थु बर' हारिया लस जागोन बेबायदिखौ जों सापर्ट खालामनो हानाय नङा आरो आंजों लोगोसे आंथ' खालामखाया बिदिखौ आरो जोंनि रायजो राजाफ्राबो बेबायदि पलिटिकेल लाबालाबनि थाखायल' जुदि माने बड'लेण्डखौ सिगाङाव दोनफ्लानानै बड'लेण्ड इस्युखौ सिगाङाव दोनफ्लानानै जुदि आन्दलन खालामदोंब्ला बेयाव खिन्थु जोङो रावबो सापर्ट होनाङा मानो होनबा बियो हारिनि थाखाय लससो दङ बेयाव हारिनि थाखाय जेबो लाब जानाय नङा खिन्थु बनसुनि थाखाय मोनसे रिकुवेस्ट थागोन नोंथांमोननि सोमावसारनाया जे बड'लेण्ड स्टेटनि थाखाय मार नोंथांमोननि एम्स एन्ड अबजेक्टिभ्सआ जे डेडिकेटेड एम्स एन्ड अबजेक्टिभ्स नोंथांमोना जे मोनसेल' थांखिखौ मिथिगौ जे बर' हारि जौगानाय आरो बर' हारिनो थाखाय मोनसे सेपारेट स्टेट बड'लेण्ड लाबोनानै होफैनाय बेयावनो जुदि फार्म बा नोंथांमोननि डिसिसना बनसुनि डिसिसना जुदि बेयावनो फार्म मारबा जेबो राजखान्थि इस्यु माबा माबि इस्युफोरखौ नायाब्लासिनो
थों जुदि बड'लेण्डखौनो होसोथाबनानै लाबथारनाय जुदि अबजेक्टिभ्स दङब्ला बेबायदि आफादखौ खिन्थु जोङो बरायनांगोन आरो बेबायदि आफादनि थांखिखौ जोङो बाख्नायनांगोन आरो हेफाजाब होनांगोन आरो जों रायजो राजाफ्रा बयबो होनांगोन आरो बे बुस्थुखौनो फोरमान होनो थाखाय बनसुआ माखासे खामानि लानांगोन गावनि खामानि सोरखौबा सोंखारियाबालासिनो नोंथाङा माबा मोनसे गिदिर थांखि लादो नोंथांनि थांखिखौ थों होसोलांबाय था नोंथांनि उन सोरबा नोंखौ सोंखारिदों सोरबा नोंखौ रायदों बा सोरखौबा माबा माबि सोंखारिनानै नोंथाङा नोंथांनि थांखिखौ होसोनो नाङा खिन्थु जोङो गोबां समाव गेजेर नुबोदों नोंथाङा नोंथांनि थांखिखौ होसोनायनि सोलायै नोंथाङा सोरखौबा क्रिटिसाइज खालामदों नोंथाङा सोरखौबा रायदों सोरखौबा माबा माबि खालामदों ओमफ्राय मेन उद्देশ্যखौनो बावगारलांनो नागिरदों जाहाथे बेबायदि जाया आरो बेबायदि जायोब्ला रायजो राजाफ्रा बुजि मोनगोन जे बनसुनि सोमावसारनाया बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय नङा बियो फैबाय थानाय इलेक्सनफोरनि थाखायसो बै बाथ्राखौ जाहाथे नोंथांमोना रायजोफोरनो फोरमान खालामनानै होआ जोंनि उद्देश्यआ जे फैबाय थानाय इलेक्सनफोरनि केम्पेनिं नङा केम्पेनिंनि जे बियो प्रसेस इनिशियेल प्रसेस नङा बेखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमान खालामनो हायोब्लानो रायजो राजाफ्रा लोब बाहागो लागोन बेयाव आरो आंबो खावलायगोन जे रायजो राजाफ्रा बेबायदि मोनसे गिदिर थार गोसोनि लिडारफ्रा दैदेननाय सोमावसारनायाव जों बयबो बाहागो लानांगोन अब्लासो जोङो बाहागो लाखानांगोन मानो होनबा बड'लेण्ड सोमावसारनाया जोंहा जोबनो थाङाखै मोनफ्रोमबो एकर्डनि उनावनो जोङो आन्दलन खालामदों आरो जों खालामबायबो थानांगोन दा बनसुआ माबा मोनसे एकर्ड लाबनोबो हानाय समजों लोगोसे गोरोबनानै 10 बोसोर 5 बोसोर 20 बोसोर सोमावसारनायनि उनाव बनसुआ माबा मोनसे बड'लेण्ड मोनाबाबो बड'लेण्ड मोनहां माबा मोनसे एकर्डबो खालामबावनो हानाय बेखौबो जों खालामनांगोन आरो बेनि उनावबो जोङो बेखौ साखिनायनानै बेखौ जुदि जों गोथाव मोनाबा एगेन जों आरो माबा मोनसे गोदान ग्रुप दानानै जोङो मुभमेन्ट आराम्भ खालामलायनांगोन आनटिल एन्ड आनलेस वी एचिभ आवार मेन टारगेट जोङो बेबायदि आन्दलनखौ लांबाय थानांगोन खिन्थु एसे गोनो गोथो जायो माबायदि जाय बिपिएफ हानजाया बड'लेण्ड आन्दलनखौ सापर्ट खालामा बड'लेण्ड मोना होनना बुङो बड'लेण्ड आन्दलन खालामनानै जेबो लाब गैया होननानै बुङो बेबायदि आफादानो स्टुडेन्ट इउनियन दाना होनाय बिएसइउ बै बिएसइउनि मेम्बारफ्रानो बनसुआव दङ बेखौ सानना नायोब्ला फैबाय थानाय इलेक्सनफोरनिसो मोनसे केम्पेनिंनि प्रसेस नामा इनिशियेल प्रसेस नामा बिदि साननाय फैयो आरो बे साननायखौ गोजान खालामनायनि बिराद गिदिर दायित्व बनसुनियाव दं आंजों लोगोसे गोबाङानो सानगोन बेखौ आरो गोबाङानो गोनो गोथो जानानै दं दा बनसुनि आन्दलना खसाके बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय मार ना बियो पलिटिकेल लाबालाबनि थाखाय मार बे साननाया आंनिल' नङा बयनिबो दोङो बियो आरो बेयो थाखागोन मानो होनबा समानो बेबायदि साननो थाखाय मोनसे जोंनो थासारि होदों आरो बे थासारिखौ रावबो सानालासिनो थाया रावबो जाम्बा नङा जे बे थासारिखौ सानालासिनो थागोन आरो बे थासारिया थाबाय थागोन जेब्लासिम बनसुआ बेखौ क्लियारिफिकेसन खुगाजों बुंना नङा जेब्ला मावनानै देखायगोन बनसुनि मावनायनि गेजेरजों मावबाय थानायखौ मानसिफ्रा नुबानो मिथिगोन जे येस बनसुनि उद्देश्यआ बै इलेक्सनफोरनि थाखाय नंमारा बिसोरनि उद्देश्यआ सेपारेट स्टेटनि थाखायनो मारखा बै मावनायनि गेजेरजोंसो खिन्थु बेखौ मिथिगोन ओरैनो मिडिया लाफ्लानानै प्रेस कनफारेन्स खालामबाय माबा निउस पेपाराव लिरबाय बा निउस पर्टेलाव बुंनायजों बे जानाय नङा बे मावनायजोंसो जागोन बुंनायखौ नोङो जानला मानला एबिसिडि जानला मानला बुंलाबायनो हायो नंनाय नङै जेबो फोरमान जाया बुंनायजों खिन्थु मावनायजों फोरमान जायो बेनिखायनो बे जि गोनो गोथो साननायनि मोनसे थासारि बै थासारिखौ गैया खालामनो थाखाय बनसुनियाव मोनसे बिराद गिदिर दायित्व दं होननानै आं सानो आरो बे गोनो गोथोखौ जेब्लासिम बनसुआ क्लियार खालामना होनो हाया बिथांमोननि आसल उद्देश्यआ राजखान्थिनि थाखाय फैबाय थानाय इलेक्सनफोरनि थाखाय ना सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय मार जेब्लासिम बे गोनो गोथोखौ कनफिउजनखौ जेब्लासिम मावनायनि गेजेरजों बनसुआ क्लियारिफिकेसन होनो हाया अब्लासिम खिन्थु बे गोनो गोथोआ बहुद मानसिनावनो थागोन आरो बे गोनो गोथोखौ जेब्ला बहुद मानसिनिफ्राय रिमुभ खालामनानै होनो हानाय नङा अब्लासिम बे सेपारेट स्टेटनि थाखाय आन्दलन खालामनाय आन्दलना गोख्रों महर लानाय नङा बियो दा गोख्रों महर लाहोनो थाखाय बेखौ बनसुआ फोरमान खालामना देखायनो हानांगोन जों बायदि मानसिनो आरो जों बायदि गोबां रायजो राजानो बेखौ बनसुआ मावनानै फोरमान खालामनानै देखायना होनो हानांगोन अब्ला खिन्थु मानसिफोरा लोब बाहागो लाफिनगोन बेयाव आरो लानोबो नांगोन आंबो खावलायखागोन आरो जोंबो लागोन आरो जोंनि गासै रायजो राजाफ्राबो बेबायदि बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लाफिननांगोन
जोङो मोनसेयावनो थाबाय थानो नाङा जोङो बिदि समजों लोगोसे जोङो गोदान जोङो आन्दलन आरो गोदान जोङो इनोभेटिभ आइडियाजों जोङो आन्दलन खालामलांबाय थानांगोन अब्लासो जोङो जोंनि आसोल टारगेटखौ एचिभ खालामनो हागोन स' दाना नोंथांमोना मा सानो नोंथांमोना सापर्ट खालामो ना अप'ज खालामो बे गोदानै सेपारेट स्टेटनि थाखाय खालामनाय आन्दलनखौ नोंथांमोननिफ्राय कमेन्ट आं बिसायनानै नैबे भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बाय बाय सि इउ नेक्स्ट